लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय जों मोनसे गोदान टपिकनि सायाव सोलोंनोसैलाय। दिनैहाय जोङो जानो गोनां आसाम टेट 2021 जाय जोंना 24 अक्ट'बराव जागोन। बेनि थाखाय जोङो दिनै गोदान मोनसे टपिकनि सायाव सोलोंनोसै। बे टपिकआनो जाहैबाय केपासिटी एन्ड भलिउम एबा बिखुं दब्लायथि आरो रोजागासै। बेयाव जोङो एलपि आरो एमइ मोननैनिबो थाखाय जोङो सोलोंगोन। बेयाव जोङो आयदारि खनकनि सोमोन्दै, आयदारि खनकनि बिखुं दब्लायथि आरो बिनि रोजागासैनि सोमोन्दै जों सोलोंगोन आरो खनकनि सोमोन्दै, बेनि रोजागासै, बेनि बिखुं दब्लायथि आरो हासुंनि सोमोन्दै, जं हासुंनि सोमोन्दै, दुलुरनि सोमोन्दै आरो जोबथारनायाव खावलुरनि सोमोन्दै। लोगोसे जों बेयाव 2012 आरो 2019 आसाम टेटआव फैनाय माखासे कुइसनफोरखौबो जोङो सल्भ खालामफागोन आरो जोङो बेयाव माखासे एमसिकिउबो सावरायगोन प्लास कनसेप्टजों लोगोसे। अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायोब्लानो बे टपिकनि सायाव फैनाय कुइसनखौ नोंथांमोना आनजादाव 100% हागोनखि हागोन। बेनिखायनो नोंथांमोना बे टपिकखौ मोजाङै नायोब्ला गाहाम जागोन। लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ दिनैसो गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। अब्ला फैदो जोङो भिडिअखौ लासैनो जागायलांनोसै। गिबियाव जोङो आयदारि खनक आरो गणकनि सोमोन्दै सावरायगोन। दा नैबेहाय मोनसे सावगारि नुदों नोंथांमोना, बेयो जाबाय मोनसे आयदारि खनक एबा किउब। बेयो जाहैबाय मोनसे आयदारि खनक। बे आयदारि खनकआ जोंना, हमनानै लाबाय जोङो इथा एबा जोंनि जामथि बाकस, माखासे सक दोनग्रा बिखब, माखासे कार्टनफोरा बेबायदि महरनि जायो। अब्ला बेबायदि महरनि सावगारिखौ जों मा होननानै बुङो? आयदारि खनक होननानै बुङो आरोखि। बे आयदारि खनकआ मोनद' मोखां थायो। मोनद' मोखां आरो मोन 12था रुगुं थायो बेहा। अब्ला जोङो बेयाव जोंहा मा सोलोंनांगौ? बेनि बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुला, बेनि रोजागासै दिहुननायनि फर्मुला, बे मोननैखौ जोङो मोजाङै रोंनांगौ बेयाव। होमबा बिनि बिखुं दब्लायथि दिहुननाय मानि, बिनि बिखुं दब्लायथि मानि जों थारमाने बे महरखौ बानायनायाव बेसेबां गुवार बिलाइ नांदों। हमनानै लाबाय बेखौ जोङो माबा मोनसे लेखा बिलाइजों बानायदोंबा, होमबा बेखौ बे गासै 12था रुगुं मोनद' मोखां दं नालाय, बेखौ बानायनायाव बेसेबां गुवार जि नांदों एबा पेपार नांदों, अब्ला बेनि जखा दिहुननायानो जाबाय गासै बिखुं दब्लायथि। ओमफ्राय रोजागासै मानि भलिउम, बेखौथ' मिथिखागौ, मानि बियो सिङाव बेसेबां जायगा आवग्रिनानै लानो हागोन बे गथा बेसादा। अब्ला बे आवग्रिनानै लानो हानायखौनो जों बिनि हालोक एबा भलिउम एबा रोजागासै होननानै बुङो। होमबा जोंना आनजादाव हयथ' बेनि बिखुं दब्लायथि दिहुननाय फैनो हागौ, नङाबा रोजागासै दिहुननाय फैनो हागौ। होमब्ला बे मोननै फर्मुलाखौ नोंथांमोना जुदि मोजाङै गोसोआव लायोना, अब्लाना बे टपिकनि सायाव जायखि जाया कुइसन फैया मानो, नोंथांमोना बेखौ थाबैनो मावफुंनानै आनजादाव नम्बर मोननो हागोन। होमब्ला नायदो, गासै बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुला। गासै बिखुं दब्लायथि मानि टटेल सारफेस एरिया, बा बिनि फर्मुलाया जाहैबाय 2 सानजाब ब्रेकेटनि सिङाव जोंना मा थायो? एल बि प्लास बि एस प्लास एस एल। एल मानि लावथाइ लेंथ, बि मानि ब्रेथ अरथाइ, ओमफ्राय एस मानि हाइट जौथाइ। होमबा जोंहा फार्स्टआव फर्मुलाया 2 सानजाब गोलाव, 2 सानजाब ब्रेकेटनि सिङाव गोलाव सानजाब गुवार दाजाब, गुवारजों गोजौजों सानजाबनांगौ, दाजाब गोजौजों गोलावजों सानजाबनांगौ, बेबायदि। होमबा बे फर्मुलायाव बहायबानो जों मा मोनो? बिनि बिखुं दब्लायथिखौ एबा बिनि बिखुं दब्लायथिनि जखाखौ मोनो। होमबा नोंथांमोना बे फर्मुलाखौ गोसोआव ला। दाना रोजागासै एबा भलिउम। भलिउम दिहुननांगौब्ला जोंना आयदारि खनकनि फर्मुलाया जागोन गोलावजों गुवारजों गोजौजों सानजाबनांगौ, एल इन्टु बि इन्टु ओइस। बेखौ गोसोआव लादो। दाना एबाराव ओरै फारसेथिं फैलायबाय खनक, किउ। खनक मानि बेहाबो मोनद' मोखां आरो मोन 12 रुगुं थायो। नाथाय बिनि मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया जाहैबाय गासिबो समान। बे थारमानि बेनि मोन 12था रुगुं थायो नालाय, बे मोन 12था रुगुंनि जखाफ्राबो जाजोबो? समान जाजोबो।
मोनद' मोखां थायो बिसोरबो गासिबो मा जाजोबो समान नोंथांमोना किउबखौ नुखाबाय जानो हागौ जों किउब माखासे गेलेयोना किउब बेनो जाहैबाय बे होमबा बेनिबो गासै बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया जाबाय मा 6a स्कुयार माने आखान्थि स्कुयार बेनि बिखुं दब्लायथि दिहुननाया 6 स्कुयार बेयो 6 स्कुयार बेयाव नैबे मिस्टेक जादों बे 6 स्कुयार नङा बेयाव 6 इनटु आखान्थि स्कुयार जागोन नालाय बेयो 6 बेयो मा जागौमोन 6a स्कुयार जागोन होनबा नैबे गासै बिखुं दब्लायथि दिहुननाया जोंना खनकना मा जागोन 6a स्कुयार नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय 6 दाना बेनि रोजा गासै दिहुननायनि फर्मुलाया मा जायो AQ बेखौबो गोसोआव लादो होमबा बे बिखुं दब्लायथि आरो रोजा गासै दिहुननायखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन दाना जों बिनि माखासे बिदिन्थि होनोसै नै हमनानै लाबाय नैबे एक नाम्बार बिदिन्थियाव दोननाय मोनसे आगदारि खनकनि लावथाइ अरथाइ जौथाया फारियै 15 सेन्टिमिटार 10 सेन्टिमिटार 20 सेन्टिमिटार बा बिनि बिखुं दब्लायथिया जागोन मा नै बे अपसनाव होनाय दंखायो ए अपसन बि अपसन सि आरो डि अपसनाव होनाय दंखायो अब्ला जोंहा मा खालामनांगोन बिनि बिखुं दब्लायथि बिदों नालाय जोंहा बिखुं दब्लायथिनि फर्मुलाया 2 सानजाब नैबे ब्रेकेटनि सिङाव एल बि प्लास बि एस प्लास एस एलखौ जोंहा बाहायनांगोन होमबा बेयाव जोंना फर्मुलाखौ बेबायदि बहायबाय दाना फार्स्टआव थानायखौ जों मा लानोसै नैबेखौ 15खौ एल लाबाय नैबे सेकेन्डखौ जों मा लानोसै बि लानोसै ओमफ्राय लास्टखौ जों मा लानोसै ओस लानोसै लावथाइ अरथाइ जौथाइ लाबाय बहायबाय जोंना एलनि जायगायाव 15 इनटु बिनि जायगायाव 10 प्लास बि ओस नालाय बिनि जायगायाव 10 ओसनि जायगायाव 20 प्लास ओसनि जायगायाव 20 आरो एलनि जायगायाव 15 होबाय 15 होनानै ब्रेकेटनिखौ बानायग्रोबाय 15 जों 10 जों इनटु बा 150 प्लास 10 जों 20 जों इनटु खालामबा 200 प्लास दाना 20 जों 15 जों इनटु खालामबा 300 दाना 2 इनटु ब्रेकेटनिखौ जों दाजाबग्रोजोबबाय बेसेबां 650 मोनबाय दाना मोननैजों सानजाबनानै बेसेबां 1300 सेन्टिमिटार स्कुयार मोनबाय होमबा बिनि कारेक्ट एन्सारा बबे जाखो अपसन नाम्बार सिआ कारेक्ट अब्ला नोंथांमोना नायदो फर्मुलायाव बहायब्लानो जोङो एन्सारखौ मोननो हायो जुदि जों बिनि मा रोजा गासै दिहुनो अब्ला जों बिनि रोजा गासै दिहुनोबा जोंहा रोजा गासैनि फर्मुला भलिउमनि फर्मुला एल इनटु बि इनटु ओसखौ बिदि लागायनांगोन बिनि उनाव एलआव बेसेबां दं 15 बियाव 10 दं ओसआव 20 दं बेखौ बहायबाय बहायनायनि उनाव ज' सानजाबथोबा जोंहा 3000 सेन्टिमिटार किउब कन सेन्टिमिटार जायो जोंना रोजा गासै सेन्टिमिटार किउब होनांगौ मिटार बा मिटार किउब मिलिमिटार बा मिलिमिटार किउब किल'मिटार बा किल'मिटार किउब होनांगौ आरोखि थारमाने कन सेन्टिमिटार होननानै बुङो बेखौ मा कन सेन्टिमिटार होननानै बुंबाय आरोखि बेखौ दाना अब्ला नोंथांमोना बे आगदारि खनक आरो घनकखौ बुजिबाय दाना जोङो बिनि सायाव माखासे कुइसन लानोसै होमबा मोनसे कुइसन एगजामपोल हिसाबै जोङो मोनसे कुइसन लाबाय बेयाव जेनेबा ओरै होदों कुइसना नैबेयाव मोनसे खनकनि रोजा गासैया 27 सेन्टिमिटारखौ रोजा गासैया होनाय दंखायो बेसेबां 27 सेन्टिमिटार किउब जायोब्ला बेनि आखान्थिनि लावथाइखौ दिहुननांगौ आरोखि होमबा मा जागोन 3 सेन्टिमिटार जागोन ना 6 सेन्टिमिटार जागोन ना 7 सेन्टिमिटार जागोन ना 4 सेन्टिमिटार जागोन बेना रोजा गासैया होनाय दंखायो होमबा जोंना मोनसे खनक होननानै बुंदों खनकनि रोजा गासैनि फर्मुलाया जोंना मा जायोमोन बेखौ जोङो मोनथिनांगोन नैबेयाव नायदो खनकनि रोजा गासैनि फर्मुलाया जोंना मा जायोमोन ए किउ माने आखान्थिखौ जोंहा मा खालामनांगौ खन खालामनांगौ होमबा जोङो बेयाव डाइरेक्ट लागायबाय ए किउआ जुदि जोंना ए किउआ बेसेबां होनाय दंखायो रोजा गासैया बेसेबां 27 होननाय दंखायो होमब्ला जों मा खालामनांगोन बेखौ ए किउ 27खौ जोङो बोरै लिरनो हायो 27खौ जों लिरनो हायो 3 किउ लिरनो हायो जों जुदि 3खौ मोनथाम सानजाबबानो मा मोनो 27खौ मोनो होमबा नैबे पावारजों केन्सेल खालामबा ए आ बेसेबां थागोन ए इकुवेल टु बेसेबां थागोन 3 थागोन होमबा बेनिफ्राय जों मोनबाय नैबेबायदि मोनसे बेहाय मा होनदों खनक होनदोंना बेबायदि मोनसे खनकनि आखान्थिनि जखाखौ जों बेसेबां मोनखो बे खनकनि आखान्थिनि जखाखौ जोङो मोनबाय मोनफ्रोमनिबो आखान्थिनि जखाया
3 गोजा होमबा बे अपसन नाम्बार नैबे ए आनो कारेक्ट एन्सार जाबाय। अब्ला नोंथांमोना नुबाय बेयाव जों नैबे फर्मुलानि गेजेरजोंसो बेखौ बानायनो हादों। बेनिखायनो नोंथांमोना बे मोननै फर्मुलाखौ मोजाङै गोसोआव लानो हाथारनांगोन। गासै बिखुं दब्लायथि आरो रोजा गासै जोंना कुइसना बे बिखुं दब्लायथिनि सायाव नङाबा रोजा गासैनि सायाव जागोनखि जाखागोन आरोखि। दानिया फैदो जों नेक्स्ट एग्जाम्पल नायबावनोसै जाय बेयो नै 2012 आव फैनाय बे कुइसना जोंना आसाम टेट 2012 आव फैनायमोन बे कुइसना नायदो कनक सोरनि सायाव फैदों बे कनकनि सायाव नैबे कनकनि सायाव बे कुइसना फैदों मा होनदों नै मोनसे कनकनि रोजा गासैया 216 कन सेन्टिमिटार जायोब्ला कनकनि आखान्थिया जागोन नैबे नि रोजा गासैया जोंना होनाय दंखायो 216 अब्ला बे मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया बेसेबां जागोन बेखौ जोंहा बेयाव दिहुननांगौ। होमबा जोंहा कनकनि रोजा गासैनि फर्मुला नैबे ए किउखौ बाहायनांगोन बेयाव होमबा बेयाव जोङो लिरबावनांगोन ए किउ इकुवेल टु बेसेबां होनाय दङ रोजा गासैया जोंना 216 होनाय दं 216 होमबा जों मोनबाय ए किउ इकुवेल टु अपसना बेहाय बबे जागोन होमबा जों बेनिफ्राय आइडिया खालामनांगोन 216 जों 216खौ मा 6 मोनथाम सानजाबबानो जों मा मोनो 216 मोनो होमबा बे 6 किउ होनांगोन दाना नैबे किउजों जों दानोबा मा मोनगोन ए आ इकुवेल टु 6 सेन्टिमिटार 6 सेन्टिमिटार जागोन बे होमबा बेनिफ्राय मोनबाय मोनफ्रोमबो कनकनि आखान्थिनि जखाया बेसेबां जागोन 6 बेबो 6 माने गासिबो 6 जाजोबगोन आरोखि बे होमबा बेनिफ्राय कारेक्ट एन्सारा बबे जागोन अपसन नाम्बार सि आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन बेयो। दाना नेक्स्टआव फैदो नेक्स्टआव जोंहा मोनसे एगजामपोल होबावदों हा बेयो जाहैबाय नै 2019 मायथाइयाव आसाम टेट 2019 मायथाइयाव फैनाय कुइसन बियो अब्ला बे कुइसनखौबो जों सल्भ खालामनानै नायगोन। बेयाव होनदों नै बेयाव जोंना कुइसना होनदों कुइसनखौ नोंथांमोना मोनसे मोजाङै फरायनानै लादो। बेयाव 59 नाम्बाराव फैनायमोन बेयो नै बे होनदों 60 सेन्टिमिटार 54 सेन्टिमिटार 30 सेन्टिमिटार आयत गंसे गेदेर बाक्सुआव माखासे 6 सेन्टिमिटार आखान्थि गोनां खना नङा बे 6 सेन्टिमिटार आखान्थिसो जागोन बे 6 सेन्टिमिटार आखान्थि गोनां कनकनि हेफाजाबाव सुफुंनाय जाबायनो जुदि मोनफ्रोमबो कनकनि बाक्सुआव गड़ 25 चकलेट थायो होनब्ला गेदेर बाक्सुआव गड़ बेसेबां चकलेट थागोन होमबा बेयाव बाक्सुआ मोननै रोखोमनि दं आं सावगारिखौ साइडआव होखाबाय नैबे मोनसे गेदेर बाक्सु ओमफ्राय नैबे मोनसे फिसा बाक्सु नैबे गेदेर बाक्सुआ जाबाय माबायदि आयतारि कनक महरनि बुजिबाय दा ओमफ्राय नैबे खाथिना मा कनक महरनि नैबे कनक महरनि बाक्सु सिङाव बेसेबां दङमोन 25था चकलेट दङ बेयाव दाना मा खालामनांगौनो जोंहा नैबे आयतारि कनकआव मोनबेसे चकलेट दोननो हागोन बेसेबां चकलेट थागोन बेखौ दिहुननांगौ मा जों बोरै खालामगोन जों गिबियावनो मा खालामगोन नैबे आयतारि कनकनि रोजा गासै दिहुननानै लागोन बिनि उनावहाय नैबे कनकनिबो रोजा गासै मोननैनिबो रोजा गासै दिहुननानै लागोन उनावहाय नैबेबायदि कनकखौ जोङो नैबे आयतारि कनक बाक्सुनि सिङाव मोनबेसे दोननो हागोन बेखौ दिहुनग्रोगोन दिहुनखांनानै मोनोब्लाथाय बेजों 25खौ सानजाबबानो बेनि एन्सारखौ मोनगोन जोङो होमबा फार्स्टआव जोङो नैबे गेदेर बाक्सुनि रोजा गासैखौ दिहुनग्रोनोसै जखाफ्रा होनाय दङ नै एल आ 60 ओमफ्राय बि आ 50 ओस आ 30 होनाय दं नालाय जोङो नैबे गेदेर बाक्सुनि रोजा गासैखौ दिहुनबा जोंना रोजा गासै दिहुननायनि फर्मुला जोंना बोरै मोनलाय नै एल इनटु बि इनटु ओस ना आरो एल इनटु बि इनटु ओस नङा होमबा जों बेखौ सानजाबजोबनांगोन मा 60 सानजाब बेसेबां 54 सानजाब बेसेबां 30 बेखौ सानजाबजोबनांगोन दाना बे मोनथामजों सानजाबबानो रोजा गासै बे मोनथामजों सानजाबबा जों मोनगोन 97200 नोंथांमोना साइडआव सानजाबनानै नायबानो जाबाय बे मोनबाय बेना सेन्टिमिटार किउ जागोन बेयो सेन्टिमिटार किउ बेयो दाना नैबे फिसा बाक्सुनि रोजा गासैखौबो दिहुनदो जोंना बे बाक्सुआ मा महरनि फिसाया जोंना कनकनि रोजा गासै दिहुननायनि फर्मुलाखौ जों बाहायनांगोन कनकनि रोजा गासै दिहुननायनि फर्मुलाया जोंना ए किउ आखान्थियाथ' जोंना बेसेबां नालाय 6 सेन्टिमिटार नालाय जोङो बेयाव 6 मोनथाम सानजाबनांगोन 6 मोनथाम सानजाबदो 6 मोनथाम सानजाबा जोङो 216 मोनगोन 216 होमबा जोंहा बेनिफ्राय मोनबाय 216 सेन्टिमिटार किउ जागोन बेबो सेन्टिमिटार किउ बेयो होमबा जोंना रोजा गासैखौ मोनबाय मोननैनिखौबो दाना नैबेखौ बे फिसा बाक्सुखौ जोङो नैबे गेदेर बाक्सुआव सोहैयोब्ला
खयथा बाक्सु सोनो हागोन बेखौ दिहुननांगौ। होमब्ला बेखौ दिहुननो थाखाय जों मा खालामनांगोन? जोङो राननांगोन। मा नैबे गेदेर बाक्सुनि रोजा गासैखौ नैबे फिसा बाक्सुनिजों राननांगोन। बा रानबा बेसेबां मोनो नायनोसै जोङो। आदसा बेखौ नोंथांमोना नट्स खालामनानै लादोंबा लादो, आं बेखौ एसे खोमोरनोसै। होमबा राननोसै जोङो। आं बेयावनो डाइरेक्ट रानखानोसै। नैबे गेदेर बाक्सुनि रोजा गासैखौ जोङो मा खालामनांगोन? फिसा बाक्सुनि रोजा गासैजों राननांगोन जोङो। माजों? 2 1 6 जों रानोबा बेसेबां मोनगोन? रानोबा जों मोनगोन बेखौ, नोंसोर रानबानो जाबाय साइडआव, 4 4 5 0 मोनगोन। 4 5 0 होमबा नैबेबायदि कनक महरनि बाक्सु फिसा फिसाखौ जोङो नैबे गेदेर आगदारि कनक बाक्सुआव खयथा सोनो हागोन जोङो? 450था सोनो हागोन। दाना मोनसे बेबायदि फिसा बाक्सुआव खयथा चक्लेट हाबनानै दङ? 25। होमबा बे 450थायाव बेसेबांथा चक्लेट हाबनानै थागोन? बा मोननैजों सानजाबबावबानो जाबाय। 400 जोङो मा 450जों जोङो 25जों सानजाबदो। बा 25जों सानजाबबा बेसेबां मोनगोन? 25जों सानजाबबा जोङो मोनगोन 1 1 2 5 0 मोनगोन। होमबा नैबेनो कारेक्ट एन्सार। होमबा बे अपसनाव नायदो बबेयाव दङ? बेयो दङ नैबे अपसन ए। होमबा बिनि एन्सारा जाहैबाय अपसन ए। नोंथांमोना बुजिदों जानो हागौ। थिग बेबायदिनो नेक्स्टआवबो फैनो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना बे फर्मुलाखौ मोजाङै गोसोआव लाथारनांगोन आरोखि। दानिया फैदो जों नेक्स्ट कुइसन नायबावनोसै। दानिया फैगोन जोंहा गुबुन मोनसे, मा बेयो जाहैबाय हासुं। गथा मुवा हासुं, बेनिबो सोमोन्दै जों सावरायनोसै। बे हासुंखौ जोङो सिलिन्डार होननानै बुङो। हासुङा बेबायदि महरनि थायो। हासुङा नैबे गोजौआवबो बेंखन महरनि थायो आरो नैबे सिङावबो मोनसे मा ओरैबायदि बेंखन महरनि थागोन आरोखि। ओमफ्राय नैबे मिरु थाबाय। नैबे मिरुनिफ्राय नैबेसिमखौ जों मा होननानै बुङो? रेडियास एबा सकाव बेखौ आर जों देखायो। ओमफ्राय नैबे मिरुनिफ्राय नैसिम बेखौ जों मा होननानै बुंगोन? जौथाइ, हाइट होननानै बुंगोन आरोखि। होमबा मोनसे जोंना हासुङाव मा थायो? रेडियास थायो। ओमफ्राय मा थायो? हाइट थायो। एखमबा खाव थानो हागौ। खाव होनाय थाबा जों बेखौ सकाव लांनो हागौ। खावआ बेनिफ्राय बिसिमखौ जों मा होनगोन? खाव एबा डायामिटार। जुदि खाव होनाय थायो बेखौ जोङो 2 जों राननानै सकाव लांनांगौ आरोखि। डिखौ जों सकाव लांबा मा खालामनांगौ? 2 जों रानगोन। 2 जों रानबानो बे मा जायो? सकाव जायो, आर जायो बे। होमबा बेनिबो जोंना मा दङ? फर्मुला दङ। मोनथाम फर्मुला दं। बे मोनथाम फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन। फार्स्टआव दङ 1 नाम्बाराव खेंख्रा बिखुं दब्लायथि, माने कार्भ सारफेस एरिया। बेनि फर्मुलाया मा जायो? 2 पाइ आर ओस। खेंख्रा बिखुं दब्लायथिनि फर्मुलाया मा? 2 पाइ आर ओस। खेंख्रा बिखुं दब्लायथि मानि मा? जोंहा नैबे महरखौ, बे हासुं महरखौ बानायनायाव बेसेबां गुवार जि नांदोंना, बेनो बे खेंख्रा बिखुं दब्लायथि जाबाय। बिनि जखायानो। थारमाने गोजौनि नैबे गल आरो गाहायनि गलआ बे गुदुङैनो थागोन आरोखि। हं हं गुदुङैनो थागोन। बेखौ खोबनो मोना। बेखौ खोबालासिनो दोनोब्लानो बेखौ जोङो बुङो मा? खेंख्रा बिखुं दब्लायथि बेयो। ओमफ्राय जुदि बे मोननैखौ जोङो खोबो, ओरैबो मोनसे दाखिनि लागायनांगोन आरो गाहायथिंबो ओरै मोनसे दाखिनि लागायनांगोन। बा दाखिनि लागायनानै जों खोबोब्ला गल गल मोननै दाखिनि होबाय। थारमाने बेंखन होनांबाय। नै बे गलमानि बेंखन जाबाय। गाहायनाबो गलमानि बेंखन। होमबा बेंखननि जोङो मा दिहुनबावनांगोन? सोरगिदिं सिमा एबा दब्लायथि दिहुनबावनांगोन जोङो। दब्लायथि मोननै दिहुननानै जुदि दाजाबदेरोब्ला बेनो जाहैगोन मा? गासै बिखुं दब्लायथि। टटेल सारफेस एरिया। बा गासै बिखुं दब्लायथिबाथाय जेरैबो हाबनो लामा गैला आरो, होथेजोबबाय। अब्ला बिनि फर्मुलाया जायो मा? 2 पाइ आर ओमफ्राय ब्रेकेटनि सिङाव आर प्लास ओस। बेखौबो नोंथांमोना गोसोआव लानांगोन। बिनि उनाव दाना बेनि सिङाव बेसेबां गुवार जायगा आवग्रिनानै लानो हायो, बेनि सिङाव जों माबा माबि दोनबा बेसेबां दोननो हायो, अब्ला बेनो बिनि हालोक, बिनि रोजा गासै जायो नालाय। दाना बिनि रोजा गासै दिहुननायनि फर्मुलाया जायो जोंना रोजा गासै समान समान मा जागोन? पाइ आर स्कुवेर ओस। नोंथांमोना बेखौ गोसोआव लानांगोन। बांसिन जोंना कुइसना आनजादाव बबेनिफ्राय जायो? नैबे रोजा गासैनिफ्राय कुइसन जायो हा। बेखायनो बे नैबे रोजा गासैनि कुइसनखौ नोंथांमोना बावालासिनो गोसोआव मोखासथ' खालामनांगोन आरोखि। एखमबा एखमबा नैबे कार्भ सारफेस एरियानिफ्रायबो सोंनाय जायो। दा बांसिन नैबे रोजा गासैनिफ्राय सोङो। बेखायनो बे रोजा गासैनि फर्मुलाखौ मोजाङै गोसोआव लानांगोन। अब्ला फैदो जोङो बे फर्मुलाखौ बाहायनानै जोङो बेनि आनजादाव फैनाय माखासे कुइसन नायनोसै। होमबा बेयाव नायदो, सिलिन्डारनिफ्राय जोंहा आसाम टेट 2019 आव मोनसे कुइसन फैदोंमोन। बे 42 नाम्बाराव फैदोंमोन। होमबा बेखौ जों फरायनोसै। बर'निखौ फरायोब्ला जोङो एसे
कनफिउसन जायो मानो होनबा ट्रेन्सलेट खालामगिरिफ्रा मोजाङै ट्रेन्सलेट खालामनो रोङाखै बेनिखायनो जों बर'निखौ फरायबा एसे बुजिया कुइसना क्लियार जाया बेनिखायनो जों नैबे इंराजिनिखौ नायगोन नै बेयाव होनदों इफ द डायामिटार अफ ए सिलिन्डार इज 5 सेन्टिमिटार नै बे हासुंनि खावआ बेसेबां होनाय दङ हासुंनि खावआ 5 सेन्टिमिटार होमबा बे बर'नि माजों जुदि गंसे हासुंनि खालिया बे एकदम गोरोन्थि बे जायाखै सोरबायदि मानसिया बेखौ राव ट्रेन्सलेट खालामदों बेयो जायाखै आरो जोङो होमबा इंराजिखौ नायनानैसो जोङो बानायनांगोन नै इफ द डायामिटार अफ ए सिलिन्डार इज 5 सेन्टिमिटार नैबे मोनसे सावगारि नुबाय बेयो बिनि डायामिटारा बिनि खाव हांखा बेसेबां होनाय दङ 5 दङ होमबा बेखौ जोङो सकाव लांनांगोन सकाव लांबा बेखौ 2 जों राननांगोन जोङो होमबा सकाव लांबा आराव लांबा जोङो मा खालामनांगोन 5 खौ 2 जों डिभाइड खालामनांगोन होमबा सकाव बेसेबां जागोन 5/2 बेयो ओमफ्राय बेनिफ्राय बुंबावदों सेन्टिमिटार एन्ड भलिउम अफ द सिलिन्डार इज 650 सेन्टिमिटार किउब आरो रोजा गासैया भलिउमा बेसेबां होनाय दङ भलिउमा जोंना बेसेबां 650 होनाय दंखायो देन हाइट अफ द सिलिन्डार हाइट ओसखौ दिहुननांगौ ओसआ बेसेबां होनाय गैया ओसखौ दिहुननांगौ आरो जोङो होमबा जोंना बेनि रोजा गासै दिहुननायनि फर्मुलाया मामोन बेखौ बाहायनांगोन जोङो होमबा जोंना रोजा गासै दिहुननायनि फर्मुलाया बे बबेमोन नैबे नै पाइ आर स्कुयार ओस बे फर्मुलाखौ बाहायनांगोन जों बे फर्मुलाखौ बाहायबा बेयाव मोनगोन पाइ आर स्कुयार ओस बिदि होबाय इकुवेल टु बेयाव बेसेबां होनाय दंखायो जोंना 650 होनाय दंखायो 650 होमबा जोङो बेखौ बहायदो पाइनि मानखौथ' मोनथिखागौ नोंथांमोना मा जायो पाइनि माना 22/7 जायो नङाबा मोनसेया मा जायोमोनलाय 3.14 जायो बे मोननैनि मादाव नोंथाङा जायखिया मोनसेखौ लानो हायो होमबा आङो पाइनि जायगायाव माखौ लानोसै 22/7 खौ लाबाय 22/7 इनटु आरआ बेसेबां दं 5/2 स्कुयार नालाय मोननै लिरनांगोन जोङो 5/2 इनटु मा जागोन बेयो 5/2 ओमफ्राय ओसआ बेसेबां दं ओसआथ' होनाय गैया ओसखौ बिदि दोनबाय होमबा इकुवेल टु बेसेबां दं ओरै 650 दं बिदि 650 दाना जों मा खालामनांगोन नैबे ओसखौ लाखियोबा नैबे बे मोनथामा थांनानै मा खालामहैगोन नैबे 650 खौ रानहैगोन आरो बेबायदियाव नैबेबो बोखाव खोन्दोआवसो दंखायो नालाय बियो जुदि 650 खौ रानहैयोब्ला बियो राननाय सिनखौ सानजाब होब्ला बे गासिबो उल्था जाहैजोबगोन गोजौना गाहायाव गाहायना गोजौ जाहैजोबगोन सर्टकाट ट्रिक बेखौ नङाबा जों सानजाबलायबा बिराद गोबाव लागोन ना दाना फैदो जोंबा बेखौ बानायसै ओरै साइडआव डाइरेक्ट खोमोरनानै बेखौ ओरै फैबाय डाइरेक्ट जुदि जों ओसखौल' लाखियोबा मा खालामगोन नैबे 650खौ मा खालामगोन बिसोर रानहैगोन नालाय डाइरेक्ट आं बिसोरखौ उल्थाय हैखाबाय रानहैबाथाय बे बोखाव खोन्दोआव थानाया जोंना उल्थाय हैयो सानजाब होनानै मा जागोन बे ओरै जासिगोन 7/22 इनटु नैबे 2/5 सो जासिगोन 2/5 इनटु नैबे 5/2 आबो बेयो 2 आ गोजौआव 5 आ गाहायावसो ओरै फैसिगोन आरोखि बेबायदि होमबा आं गाहायनिखौ एसे खोमोरखांबाय बेनि उनाव जोङो दानजायोबा जों बेखौ मा खालामनांसिगोन दानजानांसिगोन जेरै जोङो दानबा मोनगोन 2 जों जोङो 22 खौ दाननो हायो नैबे 2 आरो नैबे 22 खौ दानबा बेयाव मा मोनगोन 11 बेनिफ्राय जोङो नैबे 5 जों 650 खौ दाननो हायो 5 जों जोङो जुदि 130 सानजाबबानो मा मोनो 650 खौ मोनो 650 खौ दानबाय दाना जोंहा दाननो हाला मा थाखो लिरबाय जों गोजौआव 130 इनटु 7 इनटु 2 थाबाय गोजौआव दाना गाहायाव मा थाखो जोंहा 11 आरो 5 डाइरेक्ट आं मा होखानोसै 55 होखानोसै दाना गोजौनिखौ सानजाबबा बेसेबां मोनगोन गोजौनिखौ सानजाबबा 130 जों 7 जों 2 जों सानजाबबा जोङो 1820 गाहायाव 55 जुदि आङो बेखौ रानलायोबा बेसेबां मोनगोन बे 33.09 बिदि सामथिं मोनगोन आरोखि बे अब्ला होमबा नायदो 33 गोनां एन्साराव दंना गैया अपसन ए आव 40 बि आव 25 सि आव 33 45 डि आव होमबा नैबे अपसन सि आनो कारेक्ट एन्सार जागोन बे 33 सेन्टिमिटारानो कारेक्ट एन्सार अब्ला नोंथांमोना नायदो बेबायदि बाथ्रानियाव जोंहा एसे गोलाव साननांगौ जायो बेनि उनाव जोङो एन्सारखौ मोनो बेखायनो नोंथांमोना प्रेक्टिस थानांगोन आरोखि फर्मुलाफ्रा मोजाङै गोसोआव थाजोबखानांगोन होमबा जोङो हासुंनि सोमोन्दैबो लाखांबाय दानिया नेक्स्टआव फैदो जोंहा नायबावनोसै बेयाव
2012 बेयाव 2012 आवबो जोंना बे हासुंनिफ्राय जोंहा मोनसे कुइसन फैदोंमोन। दाना बेखौबो जों नायबावनोसै। नोंथांमोना स्क्रिनाव फरायनानै लादो कुइसनखौ मा होनदों बेयाव नै 39 नाम्बाराव फैदोंमोन नै मोनसे थोंगोर बेंखनारि हासुंनि सखाव 5 सेन्टिमिटार आरो लावथाइया 7 सेन्टिमिटार जायोब्ला हासुंनि रोजा गासे बेयाव रोजा गासेखौ दिहुननांगौ आरोखि। होमबा मा होनाय दं? आरआ होनाय दं आर होनाय दं सखावा आरो लावथाइ मानि जौथाइया बेसेबां होनाय दङ? 7 सेन्टिमिटार दं। होमबा जोंहा बेनि रोजा गासेखौ दिहुनदो। होमबा रोजा गासेनि फर्मुलाखौ गोसोआव लाथारनांगोन नोंसोरो नै रोजा गासेनि फर्मुला होनाय दंखायो पाइ आर स्कुयार ओस। होमबा जों डाइरेक्ट बहायबानो जाबाय बेखौ मा पाइ आर स्कुयार ओस बेयाव दाना बहायदो पाइखौ जोङो मा लाबाय 22/7 लाबाय 22/7 इनटु आरआ जोंना बेसेबां सखाव 5 नालाय आर स्कुयार नालाय 5 मोननै जागोन बे 5 इनटु 5 बे इनटु जौथायाव बेसेबां 7 जौथायाव 7 बे दाना गोजौनि 7 नैबे गाहायनि 7 खाटाक दानबाय होनबा मा थाखो जोंना 22 इनटु 5 जों 5 सानजाबा बेसेबां जायो 25 जायो नङा होमबा बे दाना जोंना लास्टआव मा मोनखो बे 22 जों 25 जों इनटु खालामदो होमबा खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 550 मोनगोन 550 होमबा बेनि कारेक्ट एन्सारा बबे बेयाव अपसन अ ए नैबे 550 कन सेन्टिमिटारानो बेनि कारेक्ट एन्सार आरो बे नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ जोंनो बेयाव माया इम्परटेन्ट बेयाव जोंनो फर्मुलाया इम्परटेन्ट रोजा गासेनि सायाव बिराद कुइसन जाबाय थायो बेनिखायनो नोंसोर बे फर्मुलाखौ मोजाङै गोसोआव लाथारनांगोन आरोखि दा नेक्स्टआव फैदो जोङो नायबावनोसै दानिया फैदो जोंहा जं हासुंखौ जोङो मा होननानै बुङो कन होननानै बुङो जं हासुंखौ मोनबाय नोंसोरो नै माबायदि सावगारिया बेबायदि गाहायाव मा जायो मोनसे गल बेंखन महरनि जायो ओमफ्राय गोजौआव नै लाथुम बायदि जास्ट लाइक माबा आइसक्रिम जों आइसक्रिम जायो नङा होमबा आइसक्रिम बिखबाव जों बेबायदि मोना होमबा अब्ला बेनो जाहैबाय मोनसे कन एबा जं हासुं बेयाव मा थायो नैबे गाहायाव बेंखन महरनि बेयाव सखाव थायो नैबे आर होनाया बे सखाव आरोखि बे सखाव ओमफ्राय बेयाव जौथाइ थायो ओस नैबे जौथाइ नै बेयो जौथाइ ओमफ्राय नैबेखौ जोङो सेवला जौथाइ होननानै बुङो बेखौ आं एखमबा बेखौ एल जों स्लाइड हाइट होननानै बुङो बेखौ सेवला जौथाइ स्लाइड हाइट बेखौ एल जों फोरमायो बेयो सेवला जौथाइ बेबो सेवला जौथाइ आरो बे जिमनिखौ सेवला जौथाइ होननानै बुङो होमबा बे बुस्थुखौ बानायनायाव बेसेबां गुवार लेखा नांदोंना बेसेबां गुवार पेपार नांदों बे पेपारनि जखायानो बिनि खेंख्रा बिखुं दब्लायथि होमबा बिनि फर्मुलाया जाहैबाय नै खेंख्रा बिखुं दब्लायथि समान मा CSA मानि कार्भ सारफेस एरिया बेनि फर्मुलाया जाबाय पाइ आर एल पाइखौथ' मोनथिखाबाय आरआ सखाव एलआ जाबाय सेवला जौथाइ एलआ मा बुस्थु बेयाव सेवला जौथाइ एबा स्लाइड हाइट सेवला जौथाइखौ बोरै दिहुनो होमबा जोंहा खनाथि आखान्थिथाम जायो मोनसे नैबे जुदि खनाथि आखान्थिथाम जुदि नैबेनिफ्राय नैबे आरो नैबेखौ जोङो हाख'योब्ला खनाथि आखान्थिथाम मोनगोन ना अब्ला पाइथागरासनि फर्मुला गोसोआव फैयो बेयाव पाइथागरासनि फर्मुलाजों जोंना सेवला जौथाइखौ दिहुनो एल इकुवेल टु मा रुटनि सिङाव आर स्कुयार प्लास ओ स्कुयार होबानो जोङो मा सेवला जौथाइखौ मोनो बे दाना गासै बिखुं दब्लायथि दिहुननांगौ गासै बिखुं दब्लायथि दिहुनबा नैबे लांदां जादोंना गाहायाव बेयाव जों मोनसे ओरै दाखिनि होदेरनांगोन होमबा बेंखननि दब्लायथि दिहुननानै बेजों नैबे पाइ आर एलजों दाजाबदेरनांगोन बेंखननि दब्लायथि माखौ पाइ आर स्कुयारखौ आरोखि बेंखननि दब्लायथिनि फर्मुलाया मा पाइ आर स्कुयार बेखौ दाजाबदेरबानो बेयो गासै बिखुं दब्लायथि जायो अब्ला कमन लुला लानानै बेसेबां जायो फर्मुलाया पाइ आर ब्रेकेटनि सिङाव एल प्लास आर जायो होमबा बे बिखुं दब्लायथि फर्मुलाखौबो गोसोआव लानांगोन बेनिफ्राय बांद्राय कुइसन फैया थेवबो गोसोआव ला दाना नै मेन फर्मुलाया जोंना रोजा गासै मा भलिउम होमबा बेनि फर्मुलाया जोंना 1/3 पाइ आर स्कुयार ओस बेखौ नोंसोर गोसोआव लाथार आरोखि अब्लानो बिनि सायाव माबाफोर कुइसन फैबा जों हागोन दाना फैदो नेक्स्टआव जोंहा नायनोसै जं हासुंनि सायाव जोंना मोनसे कुइसन होदों बेयाव नै आनजादाव फैयाखैमोन थेवबो आं मोनसे कुइसन थिखांनानै होबाय बेयाव नायदो कुइसना मा मोनसे जं हासुं महर आगजुनि सखावा 3 सेन्टिमिटार नैबे सखावा नैबे आरआ बेसेबां बे आरआ 3 सेन्टिमिटार आरो जौथाया नैबे ओसआ बेसेबां ओसआ 7 सेन्टिमिटार अब्ला रोजा गासे दिहुननांगौ होमबा रोजा गासेनि फर्मुलाखौ जोङो डाइरेक्ट बहायनो हाबाय रोजा गासेनि फर्मुला जोंना जायोमोन 1/3 मा पाइ आर स्कुयार ओस जायो दाना बे बहायबा जों बेसेबां मोनगोन 1/3 इनटु पाइनि जायगायाव जोङो मा होबाय 22/7 होबाय इनटु आरआ बेसेबां स्कुयार नालाय नैबे 3आ मोननै जानांसिगोन आरोखि बे 3 इनटु 3 ओमफ्राय इनटु ओस जौथाया 7 नालाय बेयाव 7 होनांसिगोन दाना जों दानदो नैबे मोनसे गाहायनि 3 नैबे गोजौनि मोनसे 3
गाहायनि 7 नैबे गोजौनि 7 दानबाय गाहायाव मोनसेबो गैला होमबा मा थाखो गोजौआव 1 into 22 into 3 थाबाय दाना बेखौ जों ज' सानजाबजोबबा बेसेबां मोनगोन 66 सेन्टिमिटार किउ मोनगोन आरोखि बे होमबा बेनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन जोंना नैबे 66 सेन्टिमिटार किउआ बेनि कारेक्ट एन्सार जागोन आरोखि बे होमबा नोंथांमोना नुबाय नै फर्मुलाखौ बाहायनानै जोङो माबायदि बानायो दानिया फैदो जों नेक्स्टआव नायबावनोसै नेक्स्टआव दं जोंना दुलुर एबा स्फियार आरो बेनि बेखौ जुदि जोङो ओरै गेजेराव दानखावोब्ला मा जायो नैबायदि खावलुर जायो खावलुरखौ जोङो बुङो हेमिस्फियार दाना बिसोर मोननैनि सायावबो फ्राय कुइसन फैयो आरो सिगांनि आनजाद जानानै थांखांनायाव बे मोननै सावगारिनि सायाव जोंना रोजागासे दिहुननाया फैखांबाय बेखायनो बेनि फर्मुलाखौ मुखास्थ' लानाया नोंसोरनि थाखाय जोबोर इम्परटेन्ट मा नायदो बेयाव गासै बिखुं दब्लायथि दिहुननाया होमबा बे गल महर बानायनायाव बेसेबां लेखा बिलाइ नांदों बिनि जखायानो जाबाय बिनि बिखुं दब्लायथि होमबा बिनि फर्मुलाया मा जायो नै 4 पाइ आर स्कुयार बेखौ गोसोआव लानांगोन आरो रोजागासे दिहुननायनि फर्मुलाखौ गोसोआव लादो 4/3 पाइ आर किउ बेयो दुलुरना दाना ओरै फारसेथिं नुयो जोङो मा खावलुर माने दुलुरखौ ओरै दानस'बाय नालाय बियो खावसे जाबाय अब्ला बेखौ जोङो खावलुर एबा हेमिस्फियार होननानै बुङो दाना बेनिबो खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुननांगौ बिनि खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया जायो नै 2 पाइ आर स्कुयार होमबा बेखौबो गोसोआव लानांगोन 2 पाइ आर स्कुयार दाना गासै खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुननाया जायो बेना 3 पाइ आर स्कुयार दाना आरो गाहायाव नै सबसे इम्परटेन्ट फर्मुला जोंना मा रोजागासे दिहुननाय मा बेयो 2/3 पाइ आर किउ बेखौ गोसोआव लाथारनांगोन मानोना बिनि सायावनो जोंना फ्राय कुइसना जाबाय थायो रोजागासेनि सायावनो मेन बेनिखायनो रोजागासेनि फर्मुलाखौ गोसोआव लाथारनांगोन आरोखि अब्ला फैदो जोङो माखासे कुइसन नायनोसै दानिया माखासे जों MCQ कुइसन लादों बेयाव आनजादाव फैखांनाय अब्ला बे आनजादाव फैखांनाय कुइसनखौ नायनोसै नोंथांमोनखौ आं खावलायखानो सानो बे एक्सप्लेनेसन खालामनायनि बे पार्ट नेक्स्टआव अनलि MCQनि पार्ट जागोन पार्ट 2 बे भिडिअआ पार्ट 2 ओंखारबावगोन अनलि MCQल' जागोन आरोखि बे गथा बेसादफोरनि सायाव दुलुरनि खावलुरनि जं हासुंनि आगदारि खनकनि ओमफ्राय खनकनि सायाव खालि MCQ जागोन पार्ट 2आव दा नोंथांमोना बे फर्मुलाखौ गोसोआव लाग्रोजोबदो ओमफ्राय पार्ट 2खौ उनावहाय नायबानो जाबाय होमबाना नोंस्रा थाब हागोन आरो दाना फैदो जोङो बेयाव आनजादाव फैखांनाय कुइसन माखासे सावरायनोसै बेयाव 51 नाम्बार कुइसनाव बे आनजादाव फैखांनाय कुइसन नायदो बेयाव नै मोनसे हासुं मोनसे लाथु महरनि आरो खाव बेंखननि हासा आरो जौथाया समान अब्ला बिसोरनि रोजाथिनि रुजुजखा बिसोरनि मा दिहुननांगौ जोंहा रुजुजखाखौ दिहुननांगौ आरोखि बेयाव बर'निखौ फरायबाथाय बिराद कनफिउस जायो बर'निखौ फरायबा जेबो बुजिखाया जाहैबाय बेनिखायनो जोङो इंराजिनिखौ नायनोसै बेयाव मा दङ नै ए सिलिन्डार ए कन ए हेमिस्फियार मोनथाम सावगारि दं मोनसे सिलिन्डार माने हासुं नैबेबायदि मोनसे हासुं दङ हा बेबायदि मोनसे हासुं दङ बेबायदि हासुं मोनसे दङ ओमफ्राय ए कन मोनसे कन दङ नैबेबायदि कन बेबायदि कन दं ओमफ्राय मोनसे हेमिस्फियार मोनसे खावलुर दङ आरोखि बेयाव मोनसे खावलुर बेबायदि खावलुर मोनसे दङ मोनथाम सावगारि दं बे आर इकुवेल बेस बिसोरनि हासा एके एन्ड हेभ सेम हाइट बिसोरनि बिसोरनि सखाव थारमाने बेस माने बिसोरनि सखाव आरो बिसोरनि जौथाया समान आरजों माजों जौथायजों समान आरोखि बे सखावजों ओसजों समान बे दा रेशिय' अफ देयार भलियाम इज दाना बिसोरनि रोजागासै भलियाम माने रोजागासै नङा होमबा बिसोरनि रोजागासैनि जोंहा रुजुथायखौ दिहुननांगौ बबे मोनसेया जागोन होमब्ला जोङो बेयाव गिबियावनो हासुंनि रोजागासैनि फर्मुलाखौबो लिरगोन हासुंनि रोजागासैनि फर्मुलाया जोंहा जायोमोन पाइ आर स्कुयार ओस जायोमोन नङा होमबा इस्टु रोजागासै रुजुथाय दिहुननांगौ नालाय जोङो रुजुथायखौ बेबायदि होखानांगोन ओमफ्राय नैबे मोनसेया मामोनलाय जं हासुं कन माने जं हासुं बेनि रोजागासैनि फर्मुलाखौबो जों लिरनांगोन जों सिगाङाव मोननाय बायदि 1/3 मा जायोमोन पाइ आर स्कुयार ओस जायो बे उनाव बेबो इस्टु होदो बे उनाव मोनसेया मामोनलाय हेमिस्फियार खावलुर नैबे खावलुर होमबा खावलुरनि जोंना रोजागासै दिहुननायनि फर्मुलाया जोंना जायोमोन मा 2/3 पाइ आर किउ जायो 2/3 पाइ आर किउ बेखौ गोसोआव लानांगोन दाना नैबेयाव जौथाय गैया नङा होमबा जौथाय गैया
होमबा बेयाव सखावा बेसेबां सखाव आरो जौथाय समान होनदों नालाय नैबे सखावनि जायगायाबो जौथायानो जागोन आरोखि समानानो जागोन बेयो नङा होमबा होमबा बेयाव फैदो जोङो मानफोरखौ बहायनानै बानायलांसै होमबा जोङो बेसेबां होनाय दं मानफ्रा बेखौ बहायलायनोसै होमबा जोङो बेयाव नायनोसै जुदि नैबेयाव जोङो मा होयो नैबे फायार स्कुवेर दं बेयावबो नैबेयावबो फायार स्कुवेर दं बेखौ केनसेल आरो नैबेयावबो फायार स्कुवेर किउ नालाय फायार स्कुवेर दानो होमबा बेयाव मोनसे आर आग्लायबाय आर मानि जोङो मा होनदोंमोनलाय आरआ जौथायजों समान नैबे आरखौ जोङो जौथायबो हमनो हायो बेखौ आरखौ होमब्ला नैबे ओस आरो नैबे ओस दानबावबाय आरो नैबेबो आर मानि जों बेखौ मा हमनो हायो होनदोंमोनलाय ओस हमनो हायो होमबा बेखौबो जों केनसेल दानफाबाय मा थागोन बेयाव जेबो गैला बेयाव वान थाबाय इस टु नैबेयाव मा थाबाय 1/3 थाबाय इस टु नैबेयाव मा थाबाय 2/3 थाबाय दाना जोंहा अपसनाव नायदो अपसनाव मोनसेबो मिलायनाय गैया अब्ला नैबेखौ जोङो मा खालामनांगौ बेखौ जोङो 3जों सानजाबनानै लाजोब होमबानो अपसननि बबेबा मोनसेजों मिलायगोन होमबा नायदो 3जों 1जों सानजाबबा मा जागोन बे 3 इस टु 3जों नैबे 1/3 जों सानजाबबा मा मोनगोन नैबे 3 केनसेल दाननानै मा मोनगोन अनलि 1 इस टु दाना नैबेनाबो 2/3 जों 3जों सानजाबबा बे 3जों केनसेल खालामनानै अनलि 2 ओंखारगोन होमबा 3:1:2 जायो एन्सारा होमबा बे अपसनाव दंना गैया नायदो अपसन ए अपसन बि अपसन सि अपसन डि नैबे अपसन बि आव दङ 3:1:2 अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन 3:1:2 नेक्स्ट आनजादावबो बेबायदिनो रुजुथायनि सायाव कुइसन फैनो हागौ बेनिखायनो गासिबो गथा बेसादनि जोंना फर्मुलाफोरखौ रोजागासिनि फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोआव लानाया जोबोर गोनांथार दाना नेक्स्ट कुइसन नायबावनोसै जोङो आनजादाव फैखांनाय कुइसन 57 नाम्बार बेबो आनजादाव फैदोंमोन जोंना दाना बेखौबो जों नायनोसै बियो जोंना एमइनियाव फैदोंमोन होमबा बेयाव होनदों नै कुइसना इफ दा रेसिय' मा होनदों रेसिय'थ' नङा सरि इफ दा रेडियास अफ ए सिलिन्डार इज हाफ एन्ड हाइट इज डाबल देन व्हाट विल बि दा सारफेस एरिया मा होननानै बुंदों नै इफ दा रेडियास अफ दा सिलिन्डार इज हाफ नै रेडियासआ सोरना हासुंनि सखावा खावसेनो एन्ड सोरनि खावसे जागोन बे जौथायनि खावसे एन्ड हाइट इज डाबल ओमफ्राय जौथाया बेसेबां जागोन डाबल नै फान थारमाने बर'नि मा होनदों मोनसे हासुंनि सखावा खावसे जायोब्ला आरो जौथाया फाननै जायोब्ला हासुंनि सानि खालिया बेसेबां सानै खालि मिन्स मा होनखो बेखौ बुजियासै सानै खालि माने इंलिसनि मा सारफेस एरिया आरोखि खेंख्रा बिखुं दब्लायथि होनदों कार्भ सारफेस एरिया बेखौसो बिदों आरोखि बेयाव हासुं होमबा जों बेयाव होनाय दङ सखाव बेखौ जोङो लिरनांगोन बेसेबां होनाय दङ जखाफोरखौ जोंना सखावा सोरनि खावसे सखावा जौथायनि खावसे होमबा आरआ बेसेबांनो आरआ खावसे सोरनि खावसे जौथायनि खावसे बेबायदि हाफ इन्टु ओस बेयो थारमाने सखावा बेसेबां जागोन हाफ इन्टु ओस माने ओस बाय 2 जागोन सखावनि जायगायाव ओमफ्राय जौथाया बेसेबांनो ओसआ बेसेबांनो ओसआ नै फान माने जोंहा मा खालामनांगोन बेखौ सखावनि नै फान नालाय 2r जागोन बे 2r सखावजों नै सानजाबनांगोन 2r बेयो होमबा दाना जोंना बेनि खेंख्रा बिखुं दब्लायथि दाना खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया जोंना मामोनलाय हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया जोंना बेयाव सिगाङाव जों नायखादों नै हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुननाया नै 2πr/s फर्मुलाया होमबा बे 2πr/sखौ बेयाव लागायनांगोन जोङो होमबा फैदो 2πr/sखौ जों लागायबा मोनगोन बेयाव फर्मुला जोंना मा 2πr/s नङा होमबा बे दाना मानफोरखौ बहायबा जों 2 into π माने जोंना मा पाइखौनो दोनबाय आं आरआव बेसेबां दंमोनलाय सखावा s/2 into हाइटआव बेसेबां दङ 2r दाना केनसेल दानलायदो जोंना मा मोनगोन नैबे गाहायनि 2 गोजौनि 2 दाननो हायो जोङो नैबे गाहायनि 2 गोजौनि 2 केनसेल ओमफ्राय मा मोनबावगोन बेयाव 2πr/s गैला गाहायाव गैला बा गोजौल'सै सानजाबबा जों मोनगोन बेखौ सानजाबबा 2
पाइ आर ओस नै रोजागासेयानो जाफैबाय होमबा एखेयानो एखे जाफैफिनबाय सरि रोजागासे नङा खेंख्रा बिखुं दब्लायथिखौनो मोनफिनबाय अब्ला बेयाव जोंना जेबो सोलायासै होमबा बेयाव जों मा जागोन से बर्ग बारायगोन ना बेनो बे थागोन ना फाननै जागोन बा बेयाव जोङो एन्सारखौ बुंनांगोन बेनो बे थागोन बे जोंना खेंख्रा बिखुं दब्लायथिनि फर्मुलाखौ बाहायबाय आरो लास्टआवबो एन्सारा बे खेंख्रा बिखुं दब्लायथिखौनो मोनहैफिनबाय नालाय होमबा बेनि एन्सारा जेबो सोलायाखै मा थागोन बेनो बे थागोन बेयो अब्ला बेखिनियावनो जोंना जोब्बाय बे पार्ट 1 भिडिअ'आ नोंथांमोना भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक्स फर वाचिं नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोननानै लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनिसिम जायफ्रा टेट आनजाद होनांगौ दङ बिसोरनिसिम शेयार खालामबानो जाबाय नेक्स्टआव आङो बे आयदानि सायावनो बे रोजागासेनि सायावनो माखासे इम्परटेन्ट MCQ लाबोनाय जागोन नोंथांमोना बेखौ नेनानै थाथ' थेंक इउ